gothar semalungo chung humthang boklainani khini phaijak oboni pore chung kamio thangai chini noklabo kaisa bono mujo narmani panda kaisa khlainai Tunggu. Tani. Belaika hambai sini respected joto media person lokno ini 2025 bisini पहिला साल 1 जनवरी पिलाबो बिसि कतल नेंगै नरकना जतन नखा कहनिया फरक ते प्रहस्तनि जत लोक रखना बाहायना बिसि कतल नेंगै संखा कहनिया फरक दिननि साल ते किसासनि इम्पोर्टेंट कंकाय 2023 पहिला बिसि हाइकबा 1 जनवरी 2023 निबो दीपरनि 2:30 PM सिने पार्टीनि आईपीएफनि फाउंडर हाइकबा सुप्रीमो तैति प्रहस्तनि बाहायना कैबिनेट मिनिस्टर रंजाक तै भारत हा कतरनि बाहायना पद्मश्री अवार्ड मोनजाक रीजनल पॉलिटिकल पार्टीनि बिसिंगा सिने डायनामिक सिने लीडर्स तंगमाने सिने सारेन सिदेव बर्मा बनी थैमाने तिने सेकेंड डेथ एनिवर्सरी डे हाइकबा बिसि कायनिका खाबिनि थैमाने बनरगैनो सिने अरतेला मुरा आमसायो उत्तर महारानीपुर हाइकबा हरिदास कामिवो बिनि मांखर जों तिने बनमुइतो ख्लायै बिनि आत्मा शांति दंथों तै बिनि नकनि जत फेमिलिनि मेम्बार्स रखना तुयै तै और आमसायनि जत लोक रखना तुयै तै सिनि पार्टीनि सेंट्रल कमिटिनि फुल कैसा सिनि हाई लेवल कमिटी एकबार सिनि प्रेसिडेंट सिनि आटा प्रेम कुमार रियाम बगु फाइतंगो जरा किसनि बिसिंगा सफायनाय तै जिया सफायजाक वाइस प्रेसिडेंट सफायजाक अब हाइक्लाय सिनि सारेन सिदेव बर्माना जों मुइतो ख्लायै बिनि मांखर मोमबाति मसंगै दुपकाथि सगै तै खुम बक्लायनानि बागै बिनि बक फैलायजाक अबनि बागै स्पेशली सिनि त्रिपुरा सबसंनि बागै हाइकबा त्रिपुरा हास्तेनि जत लोक रखनिनो सिनि सारेन सिदेव बर्मा कैसा खासुक सांगै दंमाने हाइकबा त्रिपुरा हास्तेनि जत लोक रखनो सिनि सारेन सिदेव बर्मानो बेलाय जाजागो बिनि सामं बिनि कथा बार्ता बा बिनि कंट्रीब्यूशन बा पत्रिकोर बरकनो एनी काइंड ऑफ पर्सन नो बो जेकोनो बिनि थानिबो हेल्प सानै के हांकांकाय आ बरक कोनो दिनै या फाबुकसा इफिलिया ऑफिशियली अंगथों बा कोर्ट कासारिनि क्षेत्रबो अंगथों बा जेकोनो इश्यू तै बिनि थानिबो सजेशन नानानि थांकांकाय हेल्प नानानि थांकांकाय बा जत बरकनो बा जत मानसक जरातियै बा हेल्प खालायो अबनि बागै जों तिनिनि हाई साल अब सिनि त्रिपुरा हास्तेनि बागै कैसा लाइबुमा जों दाबो बोसिनि सारेन सिदेव बर्मा थै थांपनो बिनि जत कक बिनि जत कंट्रीब्यूशन बिनि जत एक्टिविटीज हाइकबा त्रिपुरा हास्तेनि अंगै जे बिनि सामं तांमाने आबनो जों दाबो कथां हाइकेनो नुगै दंगो ते स्पेशली सिनि पार्टीनि अंगै आईपीएफ पार्टीना संसानाय बिनि यागबाय बा बिनि वानसक माबाय बा बिनि लीडरशिप तिनि ऑल इंडिया बेस हाइकबा सारा भारतवर्षनि बररनि थानिबा कैसा ब तमहिन सिनि त्रिपुरा दफानि बागै कैसा नांकुकमनि इस्यु बतिसाका अबनि बागै जों बना बेलायखना हामबाय मारो
बेलायखनो जों बना बरम मारियो बा खरकसा सिनि दफानि अंगै जाति अंगै सामं तांगै ताबुक दफानि जरा कथां तंनाय रखनो ब लामा फुनुगै कलांखा ब याप्रि सवै कलांखा एकेबा सिरि बवै कलाङै थांखा आबुनो बिनि सामं तांजाया बसनानो जों तांलाय दङ ताबुक जरा पार्टियाव तंनाय रक आबुनि बागै जों जोंनि त्रिपुरा हास्टेनि अंगै जत लोको रखनि थानिवा जों अबनो मेसेज तंनाय जोंनि सारेन्सि देबबर्मानि कन्ट्रिबिउसन न ब थै थांपना बिनि कन्ट्रिबिउसन जों तमाय हिन कथां हायकेन नुगै तंखो आबुनि बागै जोंनि पार्टिनि अंगैबो जों तिनि सारिकनि जराव जरा आईपीएफ तिनि आइडियोलॉजीव तंनाय बा आईपीएफ तिनि आदर्श तंनाय बा जोंनि सारेन्सि देबबर्मानि कन्ट्रिबिउसन जरा काबाय खुबाय जरा याचाक संनाय बा चाजांनाय बरकनो जों कबांनाय सारिकनि जराव जानि जानु खुंगो कायसा मोमबाति मचंगै सारेन्सि देबबर्मानो मुइत खायनानि तै बिनि 8टा शान्ति मानथों अबनो जों इसोरनि थानिबो सिरिनानि बागै कायसा मोमबाति मचंगै फनो जों सिनि सारेन्सि देबबर्मानि मंगै खायै सारिगो मोमबाति कंसा सकलायनानो अमसुना आंनि थानिबो मेडियानि बिसिंतियै इनि जत बरनि फेमिलिनि बरक दंगो एसिनि पार्टिनि बरक दंगो एलाकानि बरक दंगो बसकांनि बिसियो कायकाबा अबिसि कायसाबो सिनि साकाबो सिनि सारेन्सि देबबर्मानि फला तंनाय जोंना नायख्लायनाय जोंना चुबानाय अबो जों पयतसावो बिलिभ खायो अमसुनता हामबाय बाय जतन तिनि साल प्रसिकिउटर साल नथि तिनि पार्टिया तिनि बागै तिनि साल 2022 सारेन्सि देबबर्मा असम सामय यातानि थांखा 2023 ओमफ्राय बिनि जे सामंथाइ खामानि दखानि बागै टिकासारि बागै जे पार्टी आईपीएफ संसा कलांगै पार्टी आईपीएफ तिनो जे आसक जागाव तुई फाइपे मन परेवा जे बिनि इमां ब तंसागो प पुरन खाइमाया या बिनि उलो जों जे तंनाय रं बिनि जरा बिनि सामनो जों खाइ दङ जों अबयस्से दिन सालजा बिनि इमांनो जों मुथां खाइनाय आन बागै जों जत त्रिपुराबासि सुदु जों पार्टी आईपीएफ तिमाया जों त्रिपुरासा जातिनि बागै जोंनि कायसा हमचाम्प जोंनि जातिनि तिफां जोंनो लामा गाहाम फुलुंफोराव थांनाय त्रिपुरासा थांनानै बागै त्रिपुरानि साराथाय इंडिया जोंबो कायसा राज्यनि मालिक तिमाया अता फाथाय थांदों खालामनानै इमांनो पुरन खाइनायनि बागै जों त्रिपुरा दं तै बथिमो सालतिमो जों सारा त्रिपुरायावनो जत जागायावनो जोंनि पार्टी आईपीएफ डिविजन अफिस बा रिजनल अफिस जत जागायावनो तिनि बथिमो सालनो जों वासुलाय दङ तै तिनि सेन्ट्रेलि जों बिनि सिमांलङाव जों फायलायदों जत पार्टी आईपीएफ तिनि सेन्ट्रेल टीम तै जोंनि अथ्र एलाकानि जत डिविजन डिस्ट्रिक्ट जे कमिटि दंनाय ब्रै कमिटि उथुं मदन उथुं बा जुब उथुं बा पार्टी आईपीएफ जों जत फायलिनो तिनि जों वासुलाय दाव बिनि आत्मा सानदि उथुं ब गाहाम जागायावनो ब दैसा संसाराव खायथों दै दखान बागै सामं खायनानै मत बनाव जों परिबेश खायदिथों गायथों थानायाव मोनबा सुबुंथि पार्टीनि आसुमा जतन हान्दो तिनि गाव सालि